दा आङो पियासखौ संबाय टमेट' संबाय आरोना पियास आरो टमेट' संबाय दा माने आङो पियासखौ हाना लाग्रोनो लोगो संनाय गोथाव जायो आं मालाय संनाय जानो बायो बिराद गोथावसिन जायो पियासा मैगं हाना लाग्रोना पियास हानानै गोथाव आलु गोजा साखायो आं माने दिंखियाव आरो आं बुरा नै मोनजासिन जायोलै ओरैनो गोथाव enggak sayang Bukan aja, dia semua aja dah. Yang gini-gini aja deh. Mana sih bang, siap-siap lah yang mana. Ada itu apa nih? Ini semua kan dari lah. Itu orang dari sini. Kemudian ada semua ada. Sakit macam ni apa ni? Dari mana aja lah. Apa tak dulu? Kamu kan? Ada mana? Si kumpul mana? Ada. Ada. Ada lagi foto-foto lagi. Kamu tunggu sih, cepat jauh dah. Barang ni kamu beli ni dah. Jangan lagi. Lapar dia kasih kau. Beli apa? Guys, tak kalam sih, beli semua. Ada. Ini itu, guys, 8 liter sih. Tahu, sansir. Yang tak kalam baik guys ke. Set. Guys, Iya, benar. Bisa sudah. Jihu raden balai. Start. Abis dah ya. Kau masih na? Bisa deh. Itu bukan mana nih? Anak hijau mau main paper tian, lah letter mau kan cina. Itu main paper tian bah, tiap kerja kita boleh cek. Isi letter ini naik lagi mana? Letter ini sama. Ini sama. Ada di musim. Ini dikerang ya. Pura ada apa kejangan ini? Ini sampai jam ni juga kan? Ada apa ini mana yang? Lepas cahaya mana? Kamu ngarang deh. Jibonau. Mana? Soalnya jibona माबोरै दं दा दंना गैया थास' बिलाइनि दै बायदिसो दानि जिबना ओंखायनो जानांगौबो लोंनांगौबो इन्जय खालामनांगौ निजिनि थांखिखौ होसोनांगौ थ' बिदिब्ला थावखौ आङो होनोसै बारा गोबां नङा थावनि दामा बारा गोबां जादोंथ' बियो बेसे लादोंमोनथाय 175 लादोंमोन लिरनायावथ' दङ लिरनायावथ' मा होनो 189 दं आरोना 175 नाव लायो लिटाराव Apa saja yang kau mana lagi? Terus mana ke nama? Salah jangan ini. Yes, tu tahu best bang. Apa di sana itu berada? Yomi ni. Alai silai. Ikut bus ramai. Bagaimana semua ni? Pemberani, pemberani itu. Naik terus sana nih. Saya nih. Berarti ya season dong nah. Ya baik ya. Kita terus nih. Ini jangan cerah dulu nih.
सिबिराम बिदि जायखौ हिनजाव लानानै थाबायना फैबाय बेखौ मा जाहैबाय नागिरबाय खालामजानांगौ बिदि मा जागोन होनबा माने सानबानो गोनां जाबाय थायो आरोना थ' हारसिं थायोबाथाय माबाया मा होनो टेनसन गैया जानांगौ आरो उन्दुनांगौ आरो बिदि मावनांगौ हारसिंबाथाय ओंखाम ओंख्रिबाबो गोथाव जाखायोना बेबायदिनो एकदमबारे माबा मोनजायो आंनि जौ जुनाया गोथाव जायो कारन क्वार्टाराव थायोबाथाय माने टेनसन आरो जायो आरोना जेनेबा हिनजावनि न'खराव बबेबा संख्रि जोबगोन बबेबा थाव जोबगोन बबेबा माबा जोबगोन बेबायदि माने बाजार खालामबाय थानो गोनां जायो दा आरो नों हारसिं थायोबा बेबायदि बाजार खालामनो गोनांथि गैयाना फ्राय एवनाय अबेबा भिडिअ आरोना गोथाव मोनजायो आं जे जायगायाव थायोमोन ना बेयाव कन्टिनिउ ओंखाम फ्राय एवनायमोन ओंखाम फ्राय जानो थाखायनो आं मा खालामोमोन माबाराव दुगैनानै माबाराव पिटि खारना फैबाथाय माबाराव खारनानै दुगैनानै ओंखाम फ्रायखौ आवग्रिनो थाखायोमोन आं बिदिनो बिराद गोथाव संना दोनखायोमोनलै फ्राय बिराद बिलाइ लागायजोबनानै आरोना गोथाव संना दोनखायोमोन बिनि कारनाव आं रुटि पुरि जाबावलायामोनसो आरो मा खालामो माब्लाबा हरनि ओंखामखौ टिफिनाव सोना दोनखायोमोन आं मा पुरि जाबाय थानांगौ ओमफ्राय फुङाव सोमजाना जाबायब्रा गावबा गावनि आरोना बिदिनो पियास आरि सब खालामनांगौ बुजायो एकदमबारे खायसेया समाव टेनसन जायो समाव सानो साख्रिखौ लायोबा मावनो मावो सानो खिन्थु बिदि आरो आंना साननाय दासिमबो फैयाखै माने साख्रिखौ आङो आलासुना मावगोन होननानै साननाय गैया भगबाना मोजां मोजां लाखिबा जिमान बैसो दं साख्रिया जिमान दं मावजोबनो सानना दं आरोना थांनानै माने माथो खालामनो माथोसो खालामगोन sama-sama tuh mie gizi ruti da bose gitu kan cara mendeklare na ketemu dia đây này ra goथाव udah I'm not ready. Oh ya, coba so kasih ya, oh tapi yang Akan cium. Itu main enggak bay, tapi di bay, lapar kan bisa ini na. Yomi Yomi. Dima. Yomi Yomi ra rồi đấy. Betul lah juga naik kamu deh. Jabat moza. बेबायदिनो संनानै आंनि संबा गोथाव मोनजायो आं साहा फुदुंदों? Masih di start dulu ya, ah. Hah? Saha fुदुंदों? Oh. Ya, bidiब्ला लोगोफोर next video लोगो मोनलायगोन बिदिनो सरासनस्रा भिडिअ बानायबाय थानो नाजागोन आं माने टाइम मोनब्लाथ' बेबायदि भिडिअ बानायबाय टाइम मोनबाय आङो बिनि कारनाव गोसो जाबा समाव जि भिडिअआनो जायो माथे लाखनो गोनां जायो आरोना बिदिनो डिउटि थायोथ' बिनि कारनाव भिडिअ बानायनो थांनाय जाया होनबा आरो आंनो
भिडिअखौ माने नागारनांगौ दे बिदिबा लोगोफोर भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै आं दा जानोथ' गोबाङै दं लाखै लाखै जालांबाय थानोसै बिदिब्ला लोगोफोर बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय ना बाय बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन ना